खुलुमबाय आंनि आंगो लोगो नोंथांमोनखौ आं गिबि सिनथ्रावनो जोंनि बे विल्सन बड' मटिभेशनेल स्ट'री चेनेलाव आं विल्सन हाज'वारिया नोंथांमोनखौ बरायग्रोबाय। लोगोफोर, आं दिनै नोंथांमोननि गेजेराव गोदानै मोनसे भिडिअ लानानै फैदों आरो बे भिडिअआ बहुतैनो गोनांथार होननानै आं सानो। मानोना दिनै नोंथांमोना मिथिगौ गुटे मुलुगनाव जि मोनसे महामारिनि गेजेरजों जुजिबाय थानो गोनां जादों। बुहुमनि गासैबो हादोरानो बे महामारिजों दिनै जुजिबाय थादों, जेराव भारतजों लोगोसे आमेरिका, फ्रान्स, इटालि बायदि हादोरफ्राबो दिनै बे महामारिनिफ्राय बारग'नो हायाखै। लोगोफोर, बे महामारिनि गेजेरावनो आरो मोनसे जोंनि गेजेराव जोबोद गिदिर मोनसे जाथाय आरो दिनै जाबावदों। बे महामारिनिख्रुइबो देरसिन मोनसे महामारि जोंनि गेजेराव जाबावदों। आं दिनै बिनिखायनो महामारि बुंदों, मानोना दिनै बे महामारिनि गेजेरजों खम समनि गेजेरावनो गोबां सुबुङा गावनि जिउखौ खोमादों आरो खोमाबावगोन। बिनिखायनो लोगोफोर, आं बेखौ महामारि मुंजों मुंख'दों। लोगोफोर, दिनै नोंथांमोना मिथिखादों दिनै आं मानि सायाव नोंथांमोननि गेजेराव बाथ्रा बुंनो थांदों। आरो बेनो जाबाय दिनै पेलेस्टिन आरो इजराइलनि गेजेराव जि मोनसे दावहा जाबाय थादों, बेखौ लानानै आङो दिनै नोंथांमोननि गेजेराव बुंदों। लोगोफोर, दिनै इजराइल आरो पेलेस्टिननि गेजेराव जि दावहा, बे दावहाया दिनैनिल' नङा। बे दिनैल' जादों बे नङा। बियो 600 बोसोर एबा 600 बोसोरनि सिगांनिफ्रायनो बे जाबोबाय थानाय बे मोनसे जाथाय एबा घटना, आरो बियो जाबोबाय थादों। लोगोफोर, आं दिनै नोंथांमोननि गेजेराव बेखौ बुंनो थांदों। थांनाय 6 मे खालि इजराइलनि सानजा जेरुसालेमाव जिबायदि मोनसे जाथाय जाबाय, बे जाथायाव इजराइलनि 6 सुबुङा गावनि जिउखौ खोमादों। आरो बेयाव जों मिथिनाय मथेब्ला भारतनिबो सासे सुबुं दंमोन होननानै जोङो दिनै मिथिनो मोन्दों। मानोना फिलिस्टियाननि हामास होननाय मोनसे आतंकबादि संगठना गाजानिफ्राय टटेल 130टा रकेट बम्ब इजराइलनि सानजा जेरुसालेम एबा टेलिभियान इस्कियन हलन होननाय नोगोराव बिथांमोना थांखिनानै डाइरेक्ट रकेट बम्बखौ हरदोंमोन। नाथाय इजराइलनि डिफेन्स सिस्टेमा बिथांमोना गावसोरनि बेंखननाय एबा गावसोरनि हादोरखौ ओरैबायदि मोनसे एन्टि मिसाइल डिफेन्स सिस्टेमजों बिथांमोना बेंखननानै दोनदों। आरो बिनि नामानो जादों आयरन डम एन्टि मिसाइल। बे एन्टि डम मिसाइल्सजों बिथांमोना बे रकेट बम्बखौहाय बारावनो तेर बेथेर खालामनानै होदोंमोन। नाथाय बिनि गेजेरावनो माखासे रकेट बमा गोलैनानै इजराइलाव टटेल 6 सुबुङा गावनि जिउखौ खोमादोंमोन। लोगोफोर, बिनि उनावनो इजराइलनि राष्ट्रपति बेन्जामिन बिथाङा बुंदोंमोन जे दिनै पेलेस्टिना जोंनि गेजेराव जिबायदि मोनसे जोंखौ थांखिनानै जोंनि गेजेराव जि मोनसे जाथाय लाबोबाय, बे जाथायखौ जोङो ओरैनो हगारनाय नङा। फिलिस्टियानखौ बुजायनो लागै पेलेस्टियाननि रावजोंनो जोङो खिथेर लागोन, बेबायदि बुंनानै बिथाङा बुङो। आरो बिनि उनावनो इजराइलनि डिफेन्सआ बिथांमोननि जायगायाव जाय जायगानिफ्राय हामास होनाय पेलेस्टियाननि आतंकबादि संगठना मिसाइल हरदोंमोन, बै जायगायावनो खाजा होननाय नोगोराव उल्थायै इजराइलाबो खिथेर लाफिनो। आरो बेयाव टटेल 83 जन सुबुङा गावनि जिउखौ दासिम खोमाबाय होननानै दिनै जोङो मिथिनो मोन्दों। लोगोसे हामासनि आतंकबादि संगठननि जेनेरेलाबो बेयाव गावनि जिउखौ खोमाफाबाय होननानै दिनै जोङो मिथिनो मोन्दों। लोगोफोर, आं दिनै बेखौसो बुंनो सानदों। दिनै बेयाव बेबायदि जाबाय जानाय जाथायनि खारनालाय मानि थाखायसो जेरुसालेम नोगोरखौ लानानै पेलेस्टियान आरो इजराइलाव मानो थाखाय जुद्ध जाबाय थायो? दिनै जोङो बेखौ नायनो थाङोब्ला जों बिनि हिस्ट्रिखौ जोङो मोनथिनांगोन। आरो बिनि हिस्ट्रिखौ नायनो थाङोबा दिनै जोङो जेरुसालेमनि बिसयखौ जों मिथिनो नांगोन। 600 बोसोरनि सिगां जेरुसालेमा पेलेस्टियाननि आखायावनो दंमोन एबा इजराइला पेलेस्टियाननि आखायावनो दंमोन। नाथाय जेब्ला जेरुसालेमा एबा इजराइला उदांस्रि मोनो, अब्ला सानजा जेरुसालेमा पेलेस्टियाननि आखायावनो दंमोन। नाथाय बेखौहाय इजराइला दावहानि गेजेरजों सानजा जेरुसालेमखौबो गावनि आखायाव लाबोफिननो हादोंमोन। आरो बे सानजा जेरुसालेमखौनो लानानै दिनैसिमबो पेलेस्टियान आरो इजराइलनि गेजेराव दावहा जाबाय थादों। नाथाय सानजा जेरुसालेमावलाय माथो दंमारो? सानजा जेरुसालेमावहाय मुस्लिमफोरनि आलका मस्जिद आरो गुबुन फारसेथिं बेयावनो इहुदिफोरनि मोनसे गिदिर एबा बयनिख्रुइबो गोथारसिन मन्दिर बिथांमोना मानियो। आरो बै मन्दिरखौ बानायदोंमोन। दिनै जों बे मन्दिरनि बिसय बुंनो थाङोब्ला बे मन्दिरखौ बानायदोंमोन दाभिद राजानि बिसाला सलमन राजा। बिथाङा बे जेरुसालेम नोगोरजों लोगोसे बे मन्दिरखौ बानायदोंमोन।
अब्ला बे दाबिद राजाखौ दिनै इहुदिफ्रा इसोरनि थिनहरजानाय सासे राजा होननानै मानियो, जेरावहाय ख्रिस्टानफोरनि गोथार बाइबेलावबो बिखौहाय इसोरनि थिनहरजानाय एबा इसोरनि सासे नाबि, सासे राजा होननानै मुंख'दों। आरो गुबुन फारसेथिं मुस्लिमफोरनि कुरानावबो बे राजाया सासे राजा एबा दैदेनगिरि होननानै बिथांमोना मिथियो। बिनिखायनो दिनै मोनथाम धोरोमनि, जिहेतु बे नोगोरा मोनथाम धोरोमजों लोब्बा थानाय, बिनिखायनो बे नोगोरखौ लानानै, जेरुसालेमखौ लानानै दिनैसिमबो दावहाया जोबाखै। आरो जेरावहाय इजराइला दिनै जेरुसालेमखौ गावसिनि केपिटेल एबा राजधानि बानायबाय, बेखौ लानानै दिनै पेलेस्टियाना गोजोननाय मोनाखै आरो बिथांमोना जेब्लायबो सानजा जेरुसालेमखौ गावसिनि आखायाव लाबोनो नागिरबाय थादों। स' लोगोफोरा आं बेखौसो बुंनो सानदों, जुदि बे दावहाया बिदिनो जाबाय थायोब्ला, जेराव दिनै तुर्की बायदि, पाकिस्तान बायदिया डाइरेक्टलि पेलेस्टियानखौ सापर्ट होखाबाय आरो तुर्कीनि राष्ट्रपति बिथाङा बुंखाबाय, जुदि इजराइला गावनि दावहाखौ लाखियाब्ला अब्ला बिनि फिथाइया गोख्रैनो जोबोद गेदेर जानो हागौ होननानै बिथांमोना साबधान होदों। स' लोगोफोर, जुदि बिदिनो जानो थाङोब्ला, जुदि इजराइल आरो पेलेस्टाइननि गेजेराव दावहाया जुदि लाखिया जायोब्ला, जुदि जाबाय थानांगौ जायोब्ला, गटे मुस्लिम कान्ट्रिया जुदिहे पेलेस्टाइनजों सापर्ट होनांगौ जायोब्ला, अब्ला डाइरेक्टलि बा इनडाइरेक्टलि जोङो बेखौबो मिथिनो हाखागोन, होमबा ख्रिस्टियान हादोरफ्रा जेराव इटालि, आमेरिका, फ्रान्स, अस्ट्रेलिया बायदि हादोरफ्रा डाइरेक्टलि जेरुसालेमखौ सापर्ट होगोन बा इजराइलखौ सापर्ट होगोन। बिनिखायनो लोगोफोर, आं दिनै बेखौसो बुंनो सानदों, जाहाथे जोंनि गेजेराव बे दावहाया जाबाय थाया। जोङो बिनि थाखाय इसोरनियाव जों आर'ज खालामनांगोन। नोंथाङा जा इसोरखौनो मानिया मानो, जों बे इसोरनियाव आर'ज खालामनांगोन जाहाथे बेफोरबायदि जाथाया जोंनि गेजेराव जाया। लोगोफोर, आरो आं बारा गोलाव बुंनो थाङाखै, आं एसेखौनो बुंनानै दोनथ'बाय। गोजोन्थों।